गिबियावनो आङो गासैबो बर' हारिनि बर' थुनलाइखौ अनसायग्रा मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम आरो गासैबो बर' हारिनिसिम दिनै जे जोंहा बिटिसि एकर्ड डे 24थि बे साननि आङो गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरग्रोबाय आरो दिनै बेवहाय नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बा इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जाहा माखासे फोसावनांगौ बाथ्राफोर थाबाय नोंथांमोना बयबो मिथिगौ जे थांनाय जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो चिरां जिल्लानि बिजनी बरलागावनि थेंफाख्रि फोथाराव जोंनि 65थि बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनाय जादोंमोन। गिबि साननि थान्दै मेला मोजाङै जानानै थांदों। नैथि साननि अर्थात 10 थारिखनि मोनाबिलिनि जिथु थान्दै मेल थान्दै जथुम माने बडिखौ सिफायखांनानै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाहांबायानोमोन केयारटेकार आफादगिरिनि सामलायनायाव आरोखि सामलायथ' आफादगिरि गायसननायनि उनाव जोङो प्रेसिडेन्टखौ गायसनहांबायानोमोन। बेवहाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेवहाय सासेल' जिहेतु प्रेसिडेन्ट फैयाखिसै सानै फैनाय जाहैबाय आरो बे रोखोमनो लेङाइ आफादगिरि नेहाथारिफोर आरो रांगिरि बे मोनब्रै पर्टफलिय'आव जोंहा आद्रा थादों आरोखि। नाथाय गाहाय नेहाथारि बेनिफ्राय हिन्जावफोरनि आइजोफोरनि खथा लेङाइ आफादगिरि नीलिमा बसुमतारी थरायना नीलिमा बसुमतारी आरो बेनिफ्राय सेक्रेटारिनि आइजोनि खथा बेबो मुस्रिमा सोरजिला औवारी आरो गाहाय नेहाथारि हिसाबै जोंहा आगोलनि GS बिथां नीलकान्त गयारी बिथां साथामखौ बिसोर साथामखौल' जों सायख'नो हादों। सायख'नाया ओरैबादि जिहेतु बे सानै आइजोआ खथाखा नालाय बेयाव गुबुन जेरावबो केन्डिडेट फैयाखै आरो गाहाय नेहाथारिनि बेलायाव खुनु डिस्ट्रिक्टनिफ्राय सासेबो माबा केन्डिडेट फैदेराखै आरोखि सिंगेल केन्डिडेट आरो बिथांखौनो बयबो डिस्ट्रिक्टआ सापर्ट खालामनाय हिसाबै जों बेखौ रेजलिउसनाव थिखांनानै बेखौ गनायथि होनाय जादों आरो ओइदिनखालिनो जों रेजलिउसनाव थिखांखादों। दा जोंहा माखासे बिबानगिरिफोरखौ सायख'नांगौ खामानि थाबाय जेरैहाय आफादगिरि बेनिफ्राय लेङाइ आफादगिरियाव जोंहा सानै केन्डिडेट दङ। दा प्रथमाव जोंहा गपिनाथ बरगयारी दं बेनिफ्राय जोंहा दं सीताराम बसुमतारी आरो लेङाइ आफादगिरि हिसाबै जोंहा दङ दा प्रसान्त बर' सनितपुरनि बिथाङा आगोलनि GS बेनिफ्राय दङ आगोलनि गाहाय नेहाथारि कमलाकान्त मुसाहारि बिथाङा गुवाहाटि जिल्लानि आरो दंबावो जोंहा डक्टर प्रेमानन्द मुसाहारि बिथाङा जाबाय कार्बि आंलंनि आरो सासे दंबावो जोंहा तामुलपुरनि बिथाङा जाबाय बिनय कुमार नार्जारी बिथाङा थांनाय मावसुमाव माबामोन सेक्रेटारिमोन सासे 6 जन सेक्रेटारि थायो नालाय सासे GS साबाया सेक्रेटारि बिनि गेजेराव बिथाङाबो सासे सेक्रेटारिमोन आरो बिनिफ्राय दङ जोंहा सेक्रेटारियाव गोबां केन्डिडेट फैदों बयबो गावबागाव जिल्लानिखौ गावसोर मोजां मोननायखौ सायख'दों जिहेतु दा बे जोंहा साब्रै नांगौआव ओरैनोथ' सासे आइजो खथानि सासे मोनखाबाय जों सोरजिला औवारी बेनिफ्राय GS थाखाबाय बाखि जोंनो साब्रै नांबावगौ बे साब्रैयाव जोंहा 7 केन्डिडेट दं दा 7 बिजाथि दं बिसोरनि गेजेराव दङ गिबियाव आंबो सासे जाहैबाय बेनिफ्राय जोंहा माबानि गुवाहाटी पान्डु कलेजनि सासे लेक्सारार दङ प्रणब ज्योति नार्जारी
बेनिफ्राय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि राजेन बसुमतारी, पद्मजरानि अम्बिका साहित्य एकाडेमि एवार्डी अम्बिका हाज'वारी, बेनिफ्राय आगोलनि सेक्रेटारि प्रशान्त बर'नि समाव बिथाङा सासे सेक्रेटारिमोन, बिथाङाबो आरो माबाबावदों, बिथांनि मुङा फैबावदों, बे जाहैबाय हरेश्वर नार्जारी, बेनिफ्राय जनाइनि दिलीप बसुमतारी, आरो बेनिफ्राय माबानिफ्राय कामरुप जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय अर्थात बक' साइडनिफ्राय आरोखि बाहाय जोंहा दङ हरिमल दैमारी, बेनिफ्राय क'क्राझारनिनो सासे दंबावो जोंहा जोंसार नार्जारी, गासै 7। बे 7निफ्राय 4ल' सायख'जागोन आरोखि खिन्थु। दा ट्रेजारारावबो जोंहा 2 फैदों, आगोलनि थाबाय जोंहा सतीश ब्रह्म आरो फैदेरबावदों जोंहा गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय लहित चन्द्र ब्रह्म आरोखि। दा जोङो जेसेबां जोंनाव केन्डिडेटफोर फैदों गायसनजानाय आरोखि, बे गायसनजानायखौ लानानैनो जोङो केयारटेकार प्रेसिडेन्टनि सामलायनायाव जोङो भटखौ सुरु खालामबायमोन। सुरु खालामफुनायावनो दावरावा जानानै होबायना, बेहाय जोंहा केयारटेकार आफादगिरिया सामलायथ' आफादगिरिया एबजर्ब खालामनानै दोनबाय आरोखि, आद्राखौ जों उनाव खालामनोसै होननानै। दा जों बे आद्राखौनो फैगौ फेब्रुवारि दाननि बे बोहैथि दाननिनो 22 फेब्रुवारि खालि अदालगुरि कलेजनि अडिट'रियाम हलावहाय जों खालामनो आवगायनाय जाबाय आरोखि। आरो बियो मोनसे जिल्ला मोनसे बेलटजों जागोन आरोखि। थारमाने बाहाय मोनब्रै बिबान दंना, प्रेसिडेन्ट, भाइस प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि आरो ट्रेजारार। बे मोनब्रै बिबाननि मोनब्रै बेलट जागोन आरोखि। मोनसे डिस्ट्रिक्टआ प्रेसिडेन्टनिखौ मोनसे बेलट मोनगोन, भाइस प्रेसिडेन्टनिखौ मोनसे मोनगोन, सेक्रेटारिनिखौ मोनसे मोनगोन आरो ट्रेजारारनिखौ मोनसे मोनगोन। गासै मोनब्रै बेलट मोनगोन मोनसे जिल्ला आफादा आरोखि। बिथांमोनहा थांनाय डेलिगेटआव जायखौ थान्दै हिसाबै लानानै थांदोंमोन जुथुमसालियाव बा डेलिगेट हलावहाय जायखौ थान्दै हिसाबै लानानै थांदोंमोन, बिथांमोनखौ लानानै बे बेलटखौथ' बिथांमोना नुखागोन नालाय जों फोसावखानोसै। बिथांमोना सोरनो होनो बै थान्दैफोरखौ लानानै डिस्ट्रिक्टआव सावरायगोन आरो मा जे जों सोरनो होनो, सेक्रेटारियाव सोरखौ होनो, प्रेसिडेन्टआव सोरखौ होनो, भाइस प्रेसिडेन्टआव सोरखौ होनो आरो ट्रेजाराव जों सोरखौ होनो, बे थिग खालामखानानै जिल्ला आफादनिफ्राय केबिनेट कमिटिया थांनानै भटखौ सोहैगोन आरोखि। हजोंनो बेलट मोनगोन, ओजों अदालगुरियाव जों बेलटखौ होनाय जागोन आरो बे बेलटखौ बिथांमोनहा गावसोर सावरायखानाय बादि थिक मार्कनि गेजेरजों बिथांमोनहा बेलट बाक्सआव सोगोन आरोखि। जेनेबा हमनानै लादो आफादगिरिनि बेलट आरोखि, बेयाव 2 दङ। मोनसे डिस्ट्रिक्टआ जायखिया सासेनि जायगायाव थिक मार्क होबानो बेखौ सायख'नाय जाबाय आरोखि। बे थिक गुबुनफ्राबो बिदिनो जागोन आरोखि। दा बेवहाय जोङो उदालगुरियाव लानायनि खारना ओरैबादि जाहैबाय, मोनसे समाव नोंथांमोनहाबो हयथ' गोसोआव दङ आरो रायजो राजाफ्राबो गोसोआव दङ, 2008आव दतमायाव बड' साहित्य सभानि मोनसे अधिवेशन जादोंमोन, नङा होमबा? बोसोरसालिया जथुमा जादोंमोन। बेवहायबो जोंहा जोंनि थान्दै मेला बेबादिनो आद्रा थादोंमन बडि दानाय समाव। बेखौ जोङो बाहाय दाफुंजोबनो हायाखै, खिन्थु बेखौ अदालगुरिया बेखौ खुंनानै हरदों आरोखि, रौतायावहाय खुंफुंनानै हरदों आरोखि बिथांमोनहा। दा दिनैबो बिथांमोना जोंनिसिम प्रस्ताब हरदों, जोंनावनो खुंनांगौ होननानै बिथांमोना प्रस्ताब हरदों आरो समस्त रिक्सखौ बिथांमोनहा लादों। गोबां माने आब्रुथि आरो मददनि गेजेरजों, रायजो राजानि मदद गेजेरजों बे जिनिसखौ बिथांमोनहा खुंनानै होगोन। आरो जों सानदों जिहेतु जिल्लानि गेजेरावनो, जिल्लानि आवथायावनो जिहेतु बिथांमोना सावरायखागोन, बेवहाय एथ' गोबां गेदारिं हयथ' जानाय नङा आरोखि, बिदि होंगो दोंगो जानाय नङा। प्रत्येक डिस्ट्रिक्टनिफ्राय हयथ' 10-12 जन बिदि पार्टिसिपेट खालामगोनखौ जों नुहुरदों। बेनिखायनो एथ' जाहामेला जों नुवाखै आरो मा। बे बाथ्राया नंगौ, जों मिथिनायाव जों दिनैसिम बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव
बे रोखोम बेलट पेपारनि गेजेरजों बेलट बाक्सु बाहायलायनानै प्रेसिडेन्ट सेलेक्सन जों खालामनाय नुवाखै ओंखायनो जों सानदों आरो मा दिनैनि दिनाव बर' थुनलाइ आफादा हारिनि मोनसे बिराद गोनां मोनसे आफाद जाबाय नामा इम्परटेन्ट बिराद ग्रेट इम्परटेन्ट जायनि थाखाय गासिबो मानसिफ्रानो बर' थुनलाइ आफादाव हाबनानै खामानि मावनो गोसो जादों आरोखि जों बेखौ जों देरगानायसो मोनदों आरोखि एक्सुवेलि गणतान्त्रिक देशआवहाय इलेक्सन प्रसेसा गाज्रि नङा बेखौ जों गाज्रि साननो नाङा आरोखि जिहेतु बयहाबो मावनो बर' थुनलाइ आफादाव मावनो गोसो दङ बे हिसाबै सुबिदा होनांगौ बेवहाय जोंनि डिस्ट्रिक्टफ्रा सोरखौ चয়েस खालामो बे बाथ्राया बिथांमोननि सायाव सोनारो आरोखि जोंहा सोर फैयो बेयाव जेबो माबा गैया आरोखि रायजोफ्रा जेखौ सायख'गोन डिस्ट्रिक्टफ्रा बेनो जागोन आरो बिबानगिरि सायख'नायाव फान्डिंफोरा बेलट होगोन बेनि गेजेरजों जोबथा फाइनाल बेनो जोबथा औ थारमाने मोनसे बिबाननि थाखाय मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसेल' बेलटखा नालाय बिसोर सावरायनायनि गेजेरजों एखे साक्षात भाबै गावसोरनि गेजेरावनो टिकमार होनानै बेलट बक्सआव सानगोन आरो ओइदिनखालिनो जोङो जिहेतु माबाखौ बेलटखौ 11टानिफ्राय 3टासिम जों सोहोनाय जागोन 3टाहालागैथ' गासिबो डिस्ट्रिक्टआ सहैनांगौ गसाइगावनिफ्राय फैब्लाबो बा हजों जनायथनायनिफ्राय फैब्लाबो 1टासो बाजियावनो गासिबो प्रेजेन्ट जानो हागोन बादि जों आसा खालामदों बेनिखायनो जों थेवब्लाबो 3टासिम लादों आरो 3:15 जोङो बयनिबो सिगाङावनो जों जे एपइन्टमेन्ट जोंनिफ्राय माने केयारटेकार आफादगिरिनिफ्राय एपइन्टमेन्ट होखाबाय रिटार्निं अफिसार आरो पलिं अफिसार सासे रिटार्निं अफिसार आरो 3 पलिं अफिसार जोङो एपइन्टमेन्ट होनाय जाबाय दा बिथांमोनहा बे इलेक्सनखौ बे बिसायख'थिखौ सामलायगोन आरोखि बेबादि आरो ओइदिनखालिनो जोङो बयनिबो सन्मुखआव बयनिबो सिगाङावनो बे माबाखौ बेलटखौ साननानै ओइदिनखालिनो डिक्लेयार होगोन आरोखि बिदि दा आसा खालामदों गासिबो डिस्ट्रिक्टआ जाहाथे मोजाङैनो पार्टिसिपेट खालामो आरो बेनि गेजेराव जाहाथे दावराव जाफिना जों बेखौ खुब जों आसाबादि आरोखि जाहाथे डिसिप्लिन भाबै थाङो बेखौनो जों आसा खालामदों आरोखि